खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मेघालयनि बारग' गिबि मन्थ्रि डक्टर डि लाफाङा 91 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बिथाङा मेघालय रायजोनि ब्रैथि खेबनि गिबि मन्थ्रि जादोंमोन जाय सुबुङा गावनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायनि गेजेरजों हादोरसानि राजखान्थियाव मोनसे एंगारनो हायै नेरसोन गालांदों। बिथांनि रुंसारि जानायाव मेघालय रायजोनि थागिबिफोरा दुखु मोननाय फोरमायथिदों। फैगौ समबारखालि बिथांखौ आबुं सन्मानजों रायजोआरि बिदाय होनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। थालाकाटी बियाबनि BPF दोलोनि बिजाथि देरहासार बसुमतारीनि थाखाय बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाफैदों आरो बिथाङा फोरमायथिदों बिश्वजित दैमारी बिथाङा आमेरिकानिसो प्रेसिडेन्ट होननानै। আমেরিকা প্রেসিডেন্ট আপনার এই বিটিসি শিবগুয়া মানুষই বিশ্বজিৎ আমেরিকা প্রেসিডেন্ট হয়ে গেল তারমানে এইবার নেক্সট প্রেসিডেন্টও বিশ্বজিৎ दैमारी হব নেক্সট আমেরিকার প্রেসিডেন্টও বিশ্বজিৎ दैमारी হব এইবিলাক বিটিসিৰ নবহে আপনার মিছা কথা কৈছে যে দলে যদি তেৱে আহিব দলে থাক আমেরিকার প্রেসিডেন্ট বনাব জাম্বা বুঝি না পাই দে আমার বিপিএফ হিসাবে খুব ভাল বিরাট ভাল বাদতে ৰৌতা বা মাছবাৰ বা গহপুৰ পৰা মই যিখিনি পাইছো খুব পজিটিভ বিপিএফ পালে সব জাতি জনগোষ্ঠী আছে আৰু আমি যেটো অপিনিয়ন পাইছে সবে বিপিএফক সরকার লাগে বুলি অপিনিয়ন দি আছে কথাটো কৈ আছে আৰু মোৰ বিশ্বাস এইবাৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে আমাৰ বিপিএফ দলক সহায় কৰিব। মই এইবিলাক চিনি নাপাই বুজি নাপাই কি কৈছে কোনে কোন চন্দন বগী যাম্বা জিৰ' চন্দন ক'ত যাব এতিয়া ক'ত যাব চন্দন আপুনি চিনি নাপাব বুলি কৈছে আপোনাৰ দাদাৰ গছৰৰ জামিন তেওঁই লৈছিল বুলি কৈছে উইটো কৰি লোৱাৰ নাই কিয় উইটো কৰি ল'ব দে কিয় জামিন হৈছে জামিনটো উইটো কৰি লওঁ আমাৰ কি আপত্তি আছে আমি চৰকাৰ বনাই আছে চিধা কথা দেই বিৰাট আৰামত চৰকাৰ বনাই আছো ইয়াত কোনে বিশ্বজিতে কি কৈছে চন্দনে কি কৈছে এইবিলাক ব্যক্তিগত অপিনিয়ন ৰাইজৰ অপিনিয়ন হয় আৰু যিসমূহ ভিচিডিচি আছে সেই ভিচিডিচিত এন্দুৰ নিগনি আছে মুখ্যমন্ত্ৰীয়ে কৈ আছে এইবিলাক নহয় ময়ো এনেকুৱা হ'লেতো ময়ো ক'ব পাৰে অসমত যেতিয়া ইলেকশ্যন আহিব এতিয়া ময়ো ক'ব পাৰে ইচ্ছা কৰিলে এইবিলাক কৈ কিবা লাভ আছে ময়োতো ক'ব পাৰে পঞ্চায়তটো কি মই নকম এইবিলাক ডিবেটত নাযাম মুঠতে বিচিডিচি হ'ল এটা চিষ্টেম এই চিষ্টেমটো থাকিবই বাছ বিচিডিচি উঠি নাযায় আপুনি আগত পঞ্চায়তটো উঠাই লওকচোন পঞ্চায়তত বদলে বিচিডিচি কথা মানে সেই কথাটো মুখ্যমন্ত্ৰীয়ে বুজি পোৱা নাছিলে আপুনিহে সুধিছে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰে বুজি পায় না নাপায় আপুনিহে সুধিছে মোক নিশ্চিমাটো ফেৰেংগা বাওকুংগিও ফেৰেংগা দুটাও হাৰিবহি আৰামত হাৰিব চিন্তা নাই প্ৰমোদত দুটা সমষ্টি হাৰিব খাম্পা চেছ খাম্পা আৰু চন্দন চেছ এইবাৰ জিৰ' আপুনি আন সমষ্টিত ঘূৰি আছে আপোনাৰ বিৰাট ভাল দুই সমষ্টিত খেলি আছে আপুনি 14 নম্বৰ চিৰাউণ্ডৰ আৰু দেব কেনেধৰণৰ মই কৈছে না ফেৰে খাম্পাই হাৰিব খাম্পা বিৰাট বেয়াকে হাৰিব 10,000 ডিফাৰেঞ্চত হাৰিব খাম্পা পলিটিক্স কৰিবই নালাগিছিল এইবাৰ খেলিবই নালাগিছিল দৰকাৰে নাই দে হ'ব UPPL सोरखारनि समाव थाइसेबो बिल मोनासै होनना माखासे आइजो थिखादारफोरा फोरमायथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो हिनजावफोर थिखादार जोङो बहुत जोङो बिदिनो थिका मावदोंमोन आरो बिनि बे परिबर्तनाव जोंबो बेबायदि सोलायनानै जोंनि बे पुराना बिलफोरखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन नाथाय जोंनो दिनैसिम बियो थाइसेबो जोंनो बिल होआसै नैबे आमजोला प्राइमारियाव जों नुनो मोनदों BPFनि मोनसे गिदिर बेयाव जथुमा जादों BPF दोलोनिफ्राय मा बेयावहाय जोङो नुनो मोनदों बेयावहाय जोङो
जोंनि बे भैरबकुन्द समस्थियावहाय जेसेबां मानसि दङ गासैबो बेयावनो जोङो भुटखौ होगोन आरो बिदिनो जोङो हाग्रामा सारानो देरहानाया रोखा आरो नै जोङो बे आइजोफोरा बेयावहाय जोङो मानो खौसेथि जादों सिगाङावहाय जोंखौ प्रमद बर' सारा बेबायदि परिबर्तन लाबोगोन आरो न'खर न'खर साख्रि होगोन आरो बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिदि 75,000 बिदि होगोन होननानै बियो बुंनायमोन नाथाय दिनै बियो मोनसेबो बियो जाफुंहोनो हायासै आरो बेबायदि मोनसेबो बिनि खामानिफ्रा जाफुङासै आरो जोङो हिनजावफोर थिकादार जोङो बुहुत जोङो बिदिनो थिका मावदोंमोन आरो बिनि बे परिबर्तनाव जोंबो बेबायदि सोलायनानै जोंनि बे पुरुना बिलफोरखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन नाथाय जोंनो दिनैसिम बियो थाइसेबो जोंनो बिल होआसै होमबा जोङो बेबायदि सरकारखौ जोंनो मानो नांगौ आरो जोङो बिखौ फोथायदोंमोन बिदिनो न'खर न'खर साख्रि होगोन होननायखाय आरो दायो जोङो नुनो मोनदों सासेल' आइजो बियो बेबायदि थिकादार जानानै बे सासेहाल' उदै दोङो नामा बे सासेहाल' बेबायदि बिलफोरखौ हाजार हाजार कौटि बियो लादों बेहाल' बेबायदि न'खर फरेल दोङो नामा जोंहाबो दोङो दिनै जोङो बेबायदि बिलफोरखौ मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन आरो जोंनि फिसाफोरा बेबायदि खाबु मोनगोन होननानै सोलायनाय थौखौ जोंबो मोजां मोनदोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव जों नुबाय आरो बे सरकारखौ जोंनो मालाबाबो जोंनो नांला आरो जोंहा दिनै बे आमजुलियावहाय दिनै जोंहा हाग्रामा सार फैदों हाजार हाजार मानसि फैदों जोङो बे बिपिएफ सरकारखौनो देरहाहोनो थाखाय आरो जों बयबो बेखौनो जोङो देरहागोन हाग्रामा सरकारखौनो जोङो सरकार लाबोफिनगोन बिदिनो जोङो खोनानो मोनदों सासेल' थिकादार जौगानानै दङ जोङो बिखौ जोङो मोजां मोनाखै जोंहाबो न'खर फरेल दोङो जोंहाबो बेबायदि मोननांगौ जोंहाबो पावार दोङोमोन जोंनि थाखा फैसा बेबायदि जोङो मालायनिफ्राय सुद लानानै बा बबेबानिफ्राय जोङो गथायनानै जोङो खामानिफोरखौ मावदोंमोन नाथाय जोङो मोनसेबो बिल मोनासै बेबायदि आरो थाङा बिपिएफनिफ्राय दोलै नोगोरै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों दिनै आङो आगोलनि मोननै गामियाव थांदों महनपुर ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गारलाबारि महनपुरावहाय 32टा न'खरसो हाबदों न'खर बेक्ति नङा 32टा न'खर जगदान जाबावदों आरोबो गारलाबारियाव 13टा ना 15टा न'खर जगदान जादों माने दैलि बारायगासिनो दं बेवहाय नाय बेखौ मोनसे गामिनि बेवहाय आदिबासि आरो बर'फोरनि गामि गासिबो ओंखारजोबदों बेवहाय आरो मानसि माबायाव दस्रा पार्टियाव गैला ओंखायनो जोंनि देरहानाया निश्चित सिगां समाव जोङो टाउन जोंनि इउपिपिएल जितु भटनि हार बेखौ जों खम नुनो मोनोमोन देग्लाय माबायदि जागोन 2020 क'क्राझार टाउननि सिङाव आगोलाव गोबां खारनाव जोंबायदि मानसिफ्रानो बिपिएफनि थाखाय खामानि मावनानै लाबोजोबोमोन दा आंबो फैबाय आरो आं बायदि गोबाङा फैबावबाय आरो इउपिपिएलनि गोबां इन्टेलेक्सुयेल्सफ्रा दा ज' सिङाव खामानि मावदों हिनजावफोर मावदों सेंग्राफोर मावदों आरो बुद्धिजिबिफोर मावदों दा क'क्राझार टाउनाव आगोलाव खम मोनोमोनब्लाबो एबार जोङो बारा मोनगोन इउपिपिएलनि आखायाव फैखाबाय देबरगामिया इउपिपिएलआ 100% देरहाखाबाय बाहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया ओरै साहानो माबानिफ्राय सिम्बोर गामिसिमाव सिम्बोर गामिखौ लाफानानै जोङो खमसे खम 5000 भटआव लिड खालामगोन बेनिफ्राय ओरैहाय देबर गामिनिफ्राय लानानै जोङो समानाव थांगोन एसे खम जाहैनो हागौ खिन्थु 3-4 हाजार भटआव बारा लानानै इउपिपिएलआ देरहागोन बोसोरफ्रोमबो खुंजाबोबाय थानाय श्री श्री दुर्गा पुजाखौ देग्लायबो रिफिखां आफादनि दैदेननायाव बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि 1 नं बिजयपुर गामिनि ककिला सेन्टार गेलेग्रा फोथाराव 29 सेप्तेम्बर खालारनिफ्राय 2 अक्ट'बर 2025 अक्ट' खालारसिम खुंनो थाखाय थियारि जाबाय बेजों लोगोसेनो बिथांमोना दिन्थिफुंनो आखायाव लादों जांख्रिथायनि थैसामनै बड' आबुं सावथुननि प्रिमियार दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ।